दिनै आङो गाव सिन्था खालामबाय थानाय बे सिन्था थानाय खामानिखौ आङो दिनै मावजेनबाय। आं सासे आबादारिमोन। आबाद मावै मावै दिनैहाय आङो सुक्लाय सेरफां ओनसोलनिफ्राय रायजोनि सहायाव MCL हिसाबै देरहानानै परिबर्तन सरकार प्रमद बर' चिफ सारनि दैदेननायाव जि सरकार GSP UPPL BJP नि जे जयै जे सरकार बेयाव EM हिसाबै दायित्व लानानै खामानि मावगासिनो दं। आङो मोनसे सिमां दंमोन आबाद मावै फैनानै बे अबस्थायाव फैनाय समाव जे आबादारिखौ जौगाहोनायनि मोनसे सिमां दंमोन आंहा। बे गावनि निजाबो मोनसे सिमांखौ आं दिनै मोनसे मावजेनदों, प्रजेक्ट मोनसे लादों। बेनो आंनि बेक्तिगत मोनसे सिन्थाजों लानाय। बेनो जाबाय आसिगर जों गामियाव दङ। प्रथम माने खेब लाग्रोदों। आसिगराव आङो 600 फुलि होनाय जादों। थाइजौ होनाय जादों। लिसु जि लिसुआ बेगरा गैया फिसा तेजपुरिया लिसु आरो होनाय जादों बेयाव बैग्रि बेलाथि बैग्रि आरो थालिर होनाय जादों। सातदालके होनाय जादों। दा सातदालके होनाय जादों। न'खराव थांखिया बेनो आंना। जोंनि हाया बिराद मुल्यबान। जोंनि हायाव जि दंफां गायो बेनो जायो। खिन्थु बे दंफाङा जि फिथाइ थायनाय बा मुल्यबानबा जोंनि आबादारिफ्रा फैसा मोननो हायो। बेनिखायनो आबादारिखौ जांख्रिथाय लाबोनो थाखाय सांग्रां खालामनो थाखाय आंहा मोनसे सिमां दंमोन आरो सिमांखौ बे दिनै गिबि आङो मावबाय थानो सानदों। दा जों गामियाव दा सातदालगुरि फुलि हरदों आरो बे फुलिखौ दायित्व लानो थाखाय मोनसे आङो गामिनि NGO मोनसे दाना होदों सेंग्राफोरखौ। बे NGOआ बोसोरसे दायित्व लागोन आरो सोरनिबा गायनो रोङिखौ आङो गाबोन गायनो थाखाय NGOखौ फाथायदों। दा बिसोर गायना फैगोन आरो गायनायनि उनाव जुदि सोरनिबा न'खराव जे थाइजौआनो फांसे थैयोब्ला लिसुआनो थैयोबा आङो बेखौ आख' रिटार्न होनानै गायफिननायनि मोनसे सिन्था लादों। जाहाथे दुखिया मानसिया जाहाथे बे दंफांनिफ्राय गावबो जानानै फाननोबो हायो, फाननानै रां मोननो हायो। मानो होनबा दुखिया मानसिनि आबादारिनि न'खराव राङा बिरनानै फैया। माबा मोनसे फानबासो रांखौ जों मोननो हायो। जोङो माइ माइरं दाउदै हांसो दाउ अमा माबा मोनसे फानबासो जोङो आबादारिनि न'खराव फैसाया फैयो। बेनिखायनो आं सानदों जोंनि बे हाया जि दंफांखौ गायो बेनो दंफाङानो जायोब्ला जों बे जायगायाव जुदि उन्नत दंफां गायोब्ला निस्सय जोंनि आबादारिया गाव जानानै फैसाबो मोननो हागोन। दिनैहाय थाइजौआव जे फांसेयाव जे जानानै फैसा मोनोब्ला दिनै बे लिसुआव गाव जानानै फाननानै फैसा मोनोबा गाबोन 10था लिसु गायगोन बियो। दिनै बैग्रिखौ फांथामखौ गाव जानानै फैसा मोनोबा